हाय लोगोफोर जोंनि सिक्रेट सिख्ला ब्लगाव गासिखौबो बरायलायबाय। ओमफ्राय जोङो दिनै माने खामानि मावनो नागिरदों आरो ना एसे दिनै जानाय लोंनायनि नङा हो आं माबा होनफुबाय दङ इयो आंखौ माथो हरबाय थायो नै दिनै माने जोङो जानाय लोंनायनि भिडिअ लाबा आरोना। ओमफ्राय मैगं गायदोंमोन जोङो नैखिजा। ओमफ्राय इ मैगं गायनायाव लेस्रिया एसे गोजौ गोजौ जाबाय आरो इखिनिसो जानांगौ नै आखाइनिफ्राय इखिनिसो। ओमफ्राय इयावनो जोङो माबा होनो नागिरदों सां होनो ना मा होनगोन इखो गन होनो नागिरदों जायखिजाया आरोना। ओमफ्राय फिथाइ थायग्रा आरो सांखौनो होनगोन दे सांखौनो होनो दायो सां होनो नागिरदों जोङो। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो जोंनिखौ दसे ओरैनो बेलासिनि बानायबाय आरो भिडिअ ओइनो मावगासिनो मावथिया सेखाया गावनिख्रुइसो गेदेरसिन मोनबाय थाथ'थोसो इयो आङो ओइ फोथारखैजा थांना फैनि बोरमा एंगारना फैनि आरो आङो फोथाराव बोरमा दरं होना दोनदो। ओमफ्राय बेलासि हंगारना होयो नालाय बोरमाखौ एंगारना फैनोसै आङो। ओमफ्राय खामानिखौ मावफैफिननोसै। आंना केमेराया माबा मावबाय थायोलै। मा नायदों नानि मा नायदों मानो हेबजोबना लायो नोंसोरलाय मानो इदि हेबजोबना लाजोबख' धै थांदो एंगारबाय आं नोंखौ नो जागोन हाया आं सैना खोन्थिनि सैयां होनलायदो नै आं सैना खोन्थिनि र' हागोन ना हाया मावथि मानैया नै मावगासिनो दाननाबो होआ जोंनो रावबो देरगाया बुंदो आंनाव नोंखौ सोर थांगोनाव गाखोना थानो थिनदो इदि ओमफ्राय आङो सैयाव सिलि ओरैनो दानोलां एसे गिदिर थांगोन लाबदैनो नै गिदिरथारनो थांगोना नै बिराद थांगोनलायनो थांलायो दानजायाखैसो आरो मोजां ना थांगोन आंना जोबबाय उठाई के लेके जाना पड़ेगा फैनाय नायग्रोनि माबायदि जायो। दाना जों इखिनिखौ दानना लाबाय आरो ओमफ्राय नायनोसै मा जायो। ओरै मबाइला थुख्लायगोन हमथाब्रा ओरैबायदि माबायदि होगोन दा लेस्रियाव होग्रोनांगोन इथ' बारा देराखै न'आवनो होग्रोनांगोन लेस्रियावनो ओरैहाय मैगंनि सां होनो जोङो मा होनो दिरुंखौ बायनो हायाखै नालाय ओमफ्राय बेराफोरखौनो बुथुमबाय दं आरोना नै इखौ लांफैलायबाय बेरा दुमखानाय बख'ग्रासो नै दे हाया गारायाव गुवार थाजानो खिन्थु मुलि होनायाव गुवार थागोन नङाबा आयै जाबायनो जोंनिया बानायनाया ससे ओमफ्राय गेरेन्टि जायाखै आरोना जादोंना जायाखै मोजाङै नायदो ओमफ्राय गाबोनो प्लास्टिकनि दिरुंफोर बिहरनानै लाबोनानै जोङो एसे फानबावनो नागिरदों माने ओमफ्राय इखौ ओरैनो ट्राय नायदो आरो जागोन ना जाया होननानै ओमफ्राय गाबोन खोन्थिबावनोसै भिडिअखौ लाबावनोसै गाबोन खनसेबाव फैथांसै र' खोन्थिनि माबाखौ मैगंखौ खोन्थिनि नै मोजांथार रज'दों मालाय आं गायनाय मोनयो आं
आं गायदोंमोन इसोरखो इ गायाखै नै ओमफ्राय मानो इदि जानायबा इयो थाइसुमा नैयाव रज'आसै मालाय रज'दोंमोन ओमफ्राय माबायानो अरस'जोबदो मायाबा अखान्थि मोनबाय आरो ओमफ्राय फोफिनना होदोंमोन आङो दहाय नायनोसै माला रज'यो ओमफ्राय नै सिगां फोनाया इखिनि देरबाय पाप्पिस्ट' हाला नों जोंखौ जारना आलासि मानो सानजौफुनि ओंखाम ओरै जाखांनानै जोङो फोथाराव मोसौ दोस्लायनो फैदो आरोना दा ओमफ्राय थांगासिनो दं मोसौ दोस्लायनो बाजिला मालाय मैगंखौ एवफ्रामदो खोमा ओरैनो मैगं फोनाय जाजोब्बाय नै नोंसाबो जोंहाबो फोदो जोंना आरो ओमफ्राय सोरबा अखा हानायनि सिगां फोनानै रानथाबजोब्बाय बोरैबा जाजोब्बाय जोंना मैगङानो दा मोजां जाफिनगोन ना जाफिना नायनोसै आयौ साथाबो लाबाय खारनानै मेंजोब्बाय आं दैजों सारलानो होसोदो जोङो फंबाया खारनानै मेंगुजोब्बायसो सान्दुङा खोमा मानि खामजोब्बाय इसेल' ला आद्रा होनबाला खोमा आद्रा ला ओंखाम जायां द' मा ओंख्रि ए माथाम मोसौ दोस्लायनानै बाल्थिं बावगारना फैनानै दै लांनिलै मोसौनो बोरमायाबो लोंगोन बोरमाफोराबो लोंगोनथ' नोंसानाव लायना फैनि थांगासिनो दंखलबो खावनो हालाया गोराथार दंखला मटर लगायदों नालाय गोरा जादों खोमा लाबाय जेने तेने खावनानै थांसै फोथारथिं नै सानैबो हमदो मोसौ दौ माबा दिनैसो आंथ' थांफेरांदो दिनैसो दै दौनो मोसौनो सिगां थाङोमोन आगोलो आबै आबौमोनजों खारफा लाङोमोन ओमफ्राय दिनै दा आरो एबारसो फार्स्ट थांफेरांदों मोसौबो गैया नालाय जोंहा नैसो फैफादों मिसा गावहाबो दिनैसो फैदो फैयादों गोबावजों खेबसे फैयो रावबो गैयाबा फैयो गारि बापरे गिदिरद्राय मोसौआबो ओइखिनियावसो दं मालाय ओइनो सोर इयो आनैनाव सोर आबै बबे आबैलै खारबालायथारदो बेसेरा दै लोंनो माइ हाबायानो जोंनियाव नै माबा दाख्लि माइ माखानो पानि दै लोंनानै लों जि लोंखादो बेसेराफोरा बेसेरा दै गांहाबना थादोंमोन बिसोरो थोनाय नङाहाय इयो दैया मोसौनो ओरैनो बिहर इबो आं जाखांबायलै माबा बन आलु गैया लोंलाबा नोङो लांसै आं
नो दै लोंबा दै लाबोदों नो नो माबायदि जाजोबदो माइआ इनो बोरैबा जाजोबथारदो गांहाबथारदोंमोन बेसोरा लोंजोब्बाय गैला लोंबावोमोन ओइ लोंलायो जोङो दै दौखांबाय न'आव थांनोसै नै मोसौ माहा थाबोजोब्बाय उनाव ओमफ्राय थौखौ दै दौखांना फैबाय इखिजा ओमफ्राय दा न'आव थांगासिनो दं आरो जोङो फोथारखैजा फैबाय माबाखैजा बारस'खाबाय आरो बारिखै लामाखैजा थांफिनासै फै एसे गिलिर दिखांना लाबोदो जोङो दैखौ नैयावनो दं फख्रि फैदो थांसै न'आव एबार थां बाबाय आं एसेबा मोजां बारनांखादो इयाव अरलियाखै जानांदो साला नै अबाबा सिथाबना फैबाय थांसै न'आव दा जोङो जनो आयै मासे खान्थि नै दैमा सेराव थान्दा थान्दा बार मोजांथार दसे जबाय जों सान्दुं गोसानिफ्राय फैनानै गुसु मोनलायदो बोरैबा जाजोबदो मानसिफ्रा जायब्रें जुइब्रें जेरै आइलि जायलि जाजोब्बाय आंथ' एसे मोजां इयावलाय थानोलाय एसेबा मोजांखाना थांनोनो बाबाय आंथ' मोसौनो दै दौखांना फैनानै आं अमानो आदार होनो नागिरबाय आरोना नै अमाया अमा बिमा दं जोंहा बेनिफ्राय दा आङो अमानो आदार होग्रोनानै लानि बेनि उनाव आङो दुगैनानै साफा जानोसै आरोना र' एसे आथुर जाना होगोन नै उन फैफाबाय दं आंजों ओंखायसो जाहा न'आव साला एसे जायखिनि खस्थ' होनायखौ आदार होखांबाय आङो दाना ओमफ्राय आखाइ हिरि सुनानै आङो दुगैनोसै आरोना दुगैयाखै आङो दाबो माने ओमफ्राय दा आङो दुगैना लाग्रोनोसै दाना आङो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय दुगैखांनानै दसे ओरैनो जिरायनानै थाबाय आङो ओमफ्राय दिनै जों खामानि मावनो सानदोंमोन खामानियाबो मावनाय जायासै माने आब' सिमाङा जि दानो नागिरदों आरोना जि सोंना दोननायखौ जिखौ दाग्रोनो नागिरबाय इयो ओंखायनो दिनै मावनाय जायासै खामानिफोरखौ बेनिफ्राय गाबोन मावनाय जायोना जाया नायनोसै बा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओरैनो दुंदुं दांदां बानायबाय आरो जों माबायदि थायो न'फोराव होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय